खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनै 18 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जाब्रबथायनिफ्राय बारग'गोन, गोसोआ गिलुं गिलुं मोनगोन, साना गिनायजों बारलांगोन। वृष राशि देहानि साख्रुब सुख्रुब जानायफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन, जानो लोंनो खहाबनाय नङा, जेंना गोनां सान। मिथुन राशि नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनगोन, साननाया जाफुंगोन, फंबायखौ हेफाजाब होनो हागोन। कर्कट राशि साना मोजां नङा, सोरजोंबा नांज्लायफ्लांनो हागौ, साना बायदि जेंनाजों बुंफबनाय जागोन। सिंह राशि गोथार सान, गोसोनि साननाया जाफुंगोन, बिमा बिफानि बोर सारस्रिनाय मोनगोन। कन्या राशि गोसोआ दिदोम गैयि जागोन, गावनि खोथाफोरखौ लाखिनो हाया जागोन, सानाय हयै बाथ्राखौ बुंनाया गाहाम। तुला राशि आय गोनां खामानिया आखायाव फैनो हागौ, नखरनि गोनांथिफोरा बाङाय जालांगोन, मोजां सान। वृश्चिक राशि समाजाव बिमा बिफानि मान लाखिगोन, मोजां खामानि मावनायनि बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान। धनु राशि गाज्रि सान, गुबुननि गाज्रि खैसार साननायाव गोग्लैनो हागौ, बिफानि बोसोन लानाया गाहाम। मकर राशि देहाया लोरबां जानो हागौ, समाजनि गेदेर बिबान मोनगोन, गावखौनो जोथोन लानाया गोनां। कुम्भ राशि खुसिनि सान, गोसोनि खोथाखौ गावनि मोजां मोननायनो फोरमायनो हागोन, साना गाहामै बारलांगोन। मीन राशि खाफाल गेवगोन, गसाइनि बोर मोनगोन, मावनाय खामानिफोरा जाफुंसारगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।